UPPL थ' खोथाल' होयोब्रा मावनायावथ' गैयाना थांनाय 17 बोसोराव मा मावदों बड'लेण्ड इउनिभारसिटिया बोरै जाखो BPPआ जे मावाखैब्ला बै CITआ बोरै जाखो बै क'क्राझारनि बेसरगावआव थानाय मेडिकेल कलेजआ बोरै जाखो उदालगुरि टु तामुलपुर थांनो हानाय बे हाइवेआ बोरै जाखो गामि गामि बोरै माने 4 साखा बलेर' स्कर्पिय' खारनो हानाया बोरै जाखो उदालगुरिया साब डिभिजनमोन मोनसे टाइमाव दिनै बोरै डिस्ट्रिक्ट जाफैखो उदालगुरियालाय बै उदालगुरि टाउननि गेजेरनि बै लामायालाय बोरैथो जाखो उदालगुरि टु रौता थांनो हानाय कानेक्सना बोरै जाखो उदालगुरि टु भैरबकुन्द थांनो हानाय बोरै जाखो उदालगुरि टाउननिफ्राय खौरां थानो हानाय लामायालाय बोरैथि जाखो माबोरै जाखो उदालगुरिनिफ्राय कालाइगाव मंगलदै कानेक्सना बोरै जाखो BPPआ जुदि जेबो मावाखैब्ला आरो BPPआ जुदि जेबो मावाखैब्ला जायगा जायगा गामि गामि बोरै मेडिकेल जाखो बोरै हस्पिटाल जाखो बोरै स्कुल जाखो बोरै कलेज जाखो एभ्रिथिं माने जेरावखि थां जेरावखि नाया मानो दिनै गासिबो BPFनि समावनो मावनाय उदालगुरिनि इसिबां गिदिर PWD बिल्डिं अफिस PWD डिपार्टमेन्टनि बियो बोरै जाखो BPFआ मावाखैब्ला गासिबोथ' BPFआवनो मावनाय ना उदालगुरिया बोरै डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टार जाखो बेयावथ' BPFनि कन्ट्रिबिउसन दं भेरगाव साब डिभिजना बोरै जाखो बेयावथ' BPFनि कन्ट्रिबिउसन दंना गासिबोथ' BPFनि समावनो मावनाय 22,000निबो बांसिन जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्ला बै टाइमनि बिसोरो बोरै माने गभर्नमेन्ट साख्रि मोनखो BTCआवहाय गासिबोथ' BPFआनो मावनाय खिन्थु दिनै जोङो नुदों ससियेल मिडियायाव नोंथांमोनाव मिडियाफ्राव बाहायलाय जागासिनो दं प्रमद बर'नाव मोननैल' खोथा ओंखारो बे मोननैयानो जाबाय 17 बोसोर आरो 2,900 कौटि दुर्निति खालामनाय 17 बोसोर आरो 2,900 कौटि बे फंनै खोथाखौल' लानानै दिनै माने UPPL नेताफ्रा गामि गामि हाबदों रायजोफोरखौ बुंदों आरो बिनि अनगायै बिथांमोना जेबो इसु गैला इसुआनो गैला भइसलेस जाबाय बिथांमोना दा जोङो बिराद मिनिनो ओंखारदों 2,900 कौटि जुदि दुर्निति खालामदोंबा प्रमान खालाम CBI लागायनानै इदि लागायनानै ओंखारगोन ना जुदि दुर्निति खालामदोंब्ला 5 बोसोर जाबाय जेलाव हरगोन होननाया सरकारानो जोब्बाय नै इलेक्सन फैलायबायानो मानो हरनो हायाखिसै मानो प्रमान खोन्थानो हायासै गासिबोथ' माने एकाउन्ट्सआ क्लियार BPFनि समाव मावनाय गभर्नरनि एप्रुभेल दङ आसाम केबिनेटआव पास जाखानाय एकाउन्टेन्ट जेनेरेल माने अडिट पास जाखानाय अबाव दुर्निति जादों ठिकादारफोरनो होनो गोनां बिल होनो गोनांखौ दुर्निति होननानै बुङो नामा खामानि मावब्लासो लायाबिलिटिस जायो खामानि मावाब्ला बोरै लायाबिलिटिस जानो गावसोरा खामानि मावाखै नालाय UPPL गभर्नमेन्टआ थांनाय 5 बोसोराव फैसाया बोसोरफ्रोमबो एनुवेल बाजेटनि प्लेन फैसाया सानफ्रोमबो रिटार्न जाबाय थायो मानो खामानि मावा डाबलैहा एडमिनिस्ट्रेटिभ एप्रुभेल खालामा बिथांमोना ओंखायनो फैसाया माने बोसोरफ्रोमबो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआव रिटार्न जाबाय थादों खामानि मावब्लासो फैसाया माने बाहायजागोन खामानिखौनो मावाखै आरो नोंथांमोना खोनादों दायो जों मोनथिबाय थादों गोबां डाटा जों कालेक्सन खालामगासिनो दङ प्रमद बर' बिथांनि सरकारनि समाव जोंनि लकेल मानसिफ्रा खामानि मोनाखै UPPL मावनायानो मोनाखै गासिबो दिल्लीनि कुचबिहारनि वेस्ट बेंगलनि धुबुरीनि गुवाहाटीनि बरपेटानि दुनियानि साप्लायारफ्रा क'क्राझाराव माने लकेल रेसिडेन्स माने टेम्परारि रेन्टेड हाउसआव थानानै बिथांमोना लकेलि बिथांमोना ट्रेड लाइसेन्स दिहुननानै खामानि मावगासिनो दं बेखौलाय मा होनगोन जोंलाय इक'नमिक्सआ बोरै डेभेलप जानो जोंनि ओनसोलनि मानसिफ्रा बोरै डेभेलप जानो दा बेनिखायनो नोंथांमोनाबो नोजोर हो रायजोफ्रा दायो नुदों जे प्रमद बर' बिथांनि सरकार सालायनाय समाव जोंनि लकेल मानसिफ्रा फाइनान्सियेलि इस्टाब्लिश जायाखै जोंनि मानसिफ्रा माने लकेलि खामानि मोनाखै गासिबो साप्लायार खामानि मावग्राफ्रा दिल्लीनि दाख्लैबावथ' लेखानि दावराव नोंथांमोना खोनादों नङा होमबा माने 500 थाखानि लेखाखौ 15,000 दाम खालामनाय पाइरेसि खालामनाय डुप्लिकेट बेन पाब्लिशारफोरखौ लानानै फैदों दिल्लीनिफ्राय दा बिथांमोननि सायाव मा बुंगोन नोंथांमोना बिथांमोनाथ' क'क्राझारनि लकेल रेसिडेन्स नङा बिथांमोना दिल्लीनि बिजनेसमेनसो बिथांमोननोसो खामानि होदों प्रमद बर' बिथाङा 4 कौटि थाखानि होदोंबो होदों केलेंकारि जाबाय 500 थाखाया बोरै 15,000 जानो हायो डाइरेक्टलि स्टुडेन्टफोरनि फिउचारखौ लानानै बिथांमोना बेफार खालामनाय नोंथांमोना सानफ्रोमबो ससियेल मिडियायाव नुगासिनो दङ दा बिनि थाखाय प्रमद बर' सरकारा मा एक्सन लागोन जाय मानसिया दाय मावदों बेखौसो इनकुवारि खालामनायनि दायित्व होदों अमरज्योति बर्मन नाम ACS आरो सेक्रेटारि अफ इडुकेसन माने BTCनि इडुकेसन डिपार्टमेन्टनि सेक्रेटारि दाय मावग्रालाय गावनि सायाव बोरै इनकुवारि खालामगोन नोंथांमोनाथ' नुगासिनो ना बियो मा रोखोमनि इनकुवारि जागोन जुदि प्रपार इनकुवारि जानांगौबा निउट्रेल एजेन्सिफ्रा फैनांगोन खामानि मावनांगोन ED CBI चिफ मिनिस्टार भिजिलेन्स फैनानैसो बावहाय माने इनकुवारि खालामफैनांगोन अब्लासो माने रियेल जास्टिसखौ जोङो मोननो हागोन 4 कौटि थाखाखौ सोर जाखो सोर अफिसारफ्रा बावहाय इनभल्भ दं गासिबो खोथाया माने क्लियार जानांगौबा माने निउट्रेल एजेन्सिफ्रा फैनानैसो इनकुवारि खालामफैनांगोन बिटिसिआव लास्ट सोंथि खालामनो होयो आङो बेजों लोगोसे प्रमद बर'आ बुंदोंमोन इडुकेसन फार्स्ट इडुकेसना जेब्ला फार्स्ट जानो गोनां बुंदोंमोन बा जों बेखौ रायलायनानै लाब गैया होननानै आं सानो मानोना BTR एकर्डनि 6.3 दफायाव लिरनाय दङ मोनफ्रोमबो
भेन्सार स्कुलखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय जागोन LP टु माने आप टु कलेज मानो खालामनो हादिया दाख्लै बावनि एसेम्ब्लियावथ' कुइसन खालामनाय जादोंमोन गंसेबो स्कुलखौ दिनै प्रभिन्सियेलाइज खालामनो हादिया सासेबो मास्टारनि साख्रिखौ दिनै रेगुलाराइज खालामनो हादिया बे मोनसे बिराद माने बिग फेलार आरो बिनि कमिटमेन्टआव जोङो सानफ्रोमबो माने फेलारखौ नुदों मावनो हादिया ना माला मावबावगोन टाइमाथ' अलरेडि बारबाय गभर्नमेन्टआ जोबफैबाय इलेक्सन फैबाय इलेक्सन नटिस खालामनो थाखाय आरो 2 मासल'सो गेजेरावहाय मानो मावनो हादिया मानो कमिटमेन्ट होनानै मानो मावनो हायाब्ला कमिटमेन्टबो होनाङा दा बेबायदि आरो बिथांमोना खोनादों 10टा कलेजखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय 10टा कलेजआ दासिमबो प्रभिन्सियेलाइजेसन जायाखै बिथांमोननो लामसाम मोनसे माने एमाउन्ट होनाय जादों बे सेलारि नङा जे जोङो इउथ BPF हिसाबै हाग्रामा महिलारनि सारनि दैदेननायाव आरो BPFनि माखासे सिनियरफोरनि जि माने गाइडलाइन्स बे मथे जोङो गोख्रों भाबै खामानि मावबाय थादों आरो खामानि मावनायाव इउथ BPF आरो जोंजों लोगोसे जयेन्टलि BSU जोङो इउथ उइंआ बेबायदि माने गोबां रोखोमनि पार्टिनि खामानिफोरखौ जोङो स्ट्रेटेजिकेलि बोरै लांनो हायो पार्टिखौ जों बोरै माने गोहोआव लाबोनो हायो बिनि थाखाय जोङो माने गोबां हाबाफारि रनसायनानै जों खामानि मावदों आरो दिनैबो उदालगुरि कलेज इउनिटखौ जोङो माने 300निबो बारा 300निबो बारा स्टुडेन्टफोरखौ लानानै जोङो मोनसे कलेज इउनिट कमिटि जोङो दाबाय आरो जोङो सानदों बेयो जोंनि थाखाय मोनसे साक्सेसफुल मोनसे खामानि मानोना यां जेनेरेसनाबो सानसे मेच्युर जागोन स्टुडेन्ट हिसाबै थाहैबाय थाया सानसेथ' बिथांमोनाबो मेच्युर जागोन आरो जोंनि जायगाखौ बिथांमोनाबो पलिटिक्सआव बाहागो लानानै माने सानसे दैदेनहैखानांगोन मोनफ्रोमबो पलिटिकेल हान्जाफ्रानो गावबा गाव मोनसे माने स्टुडेन्ट उइं थाखायो दा बेनिखायनो जोङो दिनै उदालगुरियाव साक्सेसफुली बिराद माने गोबां स्टुडेन्टफोरनि नुजाथिनायाव मोनसे जोङो इउनिट कमिटि जोङो दानो हाबाय BPFनि स्टुडेन्ट उइं BSU जोङो दानो हाबाय आरो जोंनि थाखाय बियो मोनसे गोग्गाथाव खोथा होननानै जोङो सानदों आरो फैबाय थानाय समाव उदालगुरि कलेजाव जेब्ला इलेक्सन जागोन BSUआ देरहागोना माने 100% रोखा जाबाय आरो स्टुडेन्टफोरा माने वेल मटिभेटेड जादों बिथांमोना BPF हान्जाया फैबाय थानाय समाव सरकाराव फैयोबा मा खामानि मावगोन बेखौ लानानै स्टुडेन्ट कमिउनिटिनो जोङो मोजां रोखोमै गुवारै जोङो बेखेवनानै होबाय आरो बेखौ लानानै स्टुडेन्टफ्रा मटिभेटेड जादों जोङो इउथ सामनि थाखाय 100 कोटि थाखा जों बाहायगोन 100 CR BPFआ सरकाराव फैनाय लगे लगे इउथ डेभेलपमेन्टनि मुङै जोङो माने 100 CR माने बोसोरि माने जोङो बाहायगोन होननानै स्टुडेन्टफोरनो जोङो कमिटमेन्ट होदों माने जाहाथे बिथांमोना फाइनान्सियेलि डेभेलप जानो हायो जायफोर स्टुडेन्टफ्रा मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि परिखायाव जोंनि बे BTC ओनसोलनिफ्राय टप 10 पजिशन लानो हागोन बिथांमोनखौ जोङो इडुकेसन डिपार्टमेन्टनिफ्राय 5 लाख थाखा केश एवार्ड होनानै बरायनाय जागोन बे खोथाखौ जों स्टुडेन्टफोरनो फोरमायदों जायफोर बिथांमोना माने UPSC APSCनि एसपायरेन्ट्स जायफोरा माने नेशनेल लेभेलनि परिखाफोरखौ होनो नाजादों बिथांमोन स्टुडेन्टफोरनि थाखायबो फ्रि अफ कस्ट जोङो माने कचिं क्लासनि बेबस्था खालामनाय जागोन आरो सबनिख्रुइ साबसिन खोथाया जाबाय उदालगुरि कलेजखौ जोङो आपग्रेड खालामनानै बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि आन्दारावनो जोङो मोनसे इउनिभार्सिटि केम्पास बानायगोन आरो बे खोथाया जोंनि उदालगुरि माने जिल्लानि रायजो राजाफोरनि थाखाय स्टुडेन्ट कमिउनिटिनि थाखाय माने जोबोद मोनसे गोग्गाथाव खोथा माने जोंनि गथ'फ्रा बाय लकेलावनो थानानै मास्टार डिग्रि MA खालामनो हासिगोन आरो बेखौ हाग्रामा महिलारि सारा अलरेडि फोसावबाय आरो साननैसो सिगां नोंथांमोना आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारनि खुगानिफ्रायबो खोनादों जे उदालगुरि कलेजखौ आपग्रेड खालामनानै माने इउनिभार्सिटि केम्पास खालामनाय जागोन बे खोथाखौ CM चिफ मिनिस्टार बिथाङाबो अलरेडि फोसावबाय आरो BPFनि मोनसे प्रप'जेल खामोन बियो जे जोंनि उदालगुरि आरो बाक्सा ओनसोलनि जोंनि स्टुडेन्टफ्रा जाहाथे जायगायावनो थानानै मास्टार डिग्रि खालामनो हायो MA फरायनो हायो गावनि न'निफ्रायनो थांलाय फैलाय खालामनो हायो बेबायदि माखासे सुबिदानि थाखाय उदालगुरि कलेजखौ माने इउनिभार्सिटि केम्पास बानायनायनि जि मोनसे प्रि प्लान बियो हाग्रामा महिलारि सारा गोदोनिफ्रायनो खालामबोबाय थादों आरो दिनै माने साक्सेसनि लामायाव फैबाय CMनि खुगानिफ्रायनो नोंथांमोना अलरेडि खोनाबाय आरो बेखौ जोंनि थाखाय बेयो मोनसे गोजोनथाव खोथा आरो जोङो बेखौ माने जोबोद माने मोजां मोनदों आरो उदालगुरिनि मानसि हिसाबै जोङो बयबो बेखौ गोजोननाय लानांगोन आरोखि